ang ito raza bay matangaysa ake bobo kaza binone hoite kai thanglayo aga suite kokse nasaran kse congress sila sila aga suite kokse tabo mele ba tabo sung सरकार तब सुनतो मोठना बोर ना दो राजा ने काउबाय ताउसले राजा आगे भी राजा कृपन से हे रही थायो बा एकदम तो भाइनाय घनिष्ठ सम्पर्क बकि मानो आत्मविश्वास फैली म हाइब्रुमे जों माखा हेरिदे हा हो आपदे बिपदे मानासिनि साथाव मर्म सिया मर्म सिया बनि कारण आनिफ्राय जत अपोजिट या जत थं परिचय ग्रुपसै ताबो जत बनसिनि ना सानथाखानि के बुकनो इरा आलदाबाबो परिचय नानि कोनो इरा नांलाय जंफ्लां आं सिनिते तो सिनाय गे दाउ खा सरकार फायाफाना जों बतबायबा सुखदुखौ जों मा दंलायनाय मा सालायनाय अबस्से ओके कारण